हेलो लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे सर आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबायदि स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखानायानो जानांगौ दे लोगोफोर दिनैहाय आं नोंथांमोननिसिम मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननिनो नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोनाथ' बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुनखौ पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 4 सिमखौ गोबां मानसिफ्रानो नायखाबाय जानांगौमोन दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जाहा दायो रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय पार्ट 5 खौबो मैयाहायसो इउटुबनि गेजेरजोंहाय नोंथांमोननिसिम रिलिज खालामना होबावबायदि बिथाङा स' लोगोफोर बेनिखायनो जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि पार्ट 5 भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नायनानै लाहैबानो जाबाय दे आरो लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायखांबायबा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे आरो लोगोफोर नोंथांमोना पार्ट 6 भिडिअखौ नायबावनो थाखाय दानिफ्रायनो सोर एक्साइटेड जाना दं कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' मिन्थिखायो नङा होमबा लोगोफोर जाहा बिथां रिंसार ब्रह्माया 1 वीक बा सप्तासेनि गेजेरावहायसो नेक्स्ट पार्टखौबो रिलिज होबावगोन होननानै थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो मिन्थिखायो नङा होमबा लोगोफोर बिथाङा मानो 1 वीक बा सप्तासेनि उनावहायसो नोंथांमोननिसिम नेक्स्ट पार्टफोरखौ रिलिज खालामबाय थानाय जायो होननानै स' लोगोफोर जाय बिथांमोनहा दासिमबो जुदि बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि पार्ट 5 भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलाव थांनानै नायहैदो दे लोगोफोर आरो नोंथांमोना भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै शेयार खालामलाबायबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे बिथांनियाव थाबैनो 2 लाख प्लास भिउसआ फैनानै नोंथांमोना थाबैनो नेक्स्ट पार्टफोरखौबो नायबावनो हायो दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला खनसे भिडिअखौ लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दङब्ला नोंथांमोना चेनेल साबस्क्राइब खालामनानै खाथियावनो थानाय बेलनि नटिफिकेसनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरनि आपडेट होनायनि नटिफिकेसनफोरखौ नोंथांमोना थाबैनो मोनहैनो हायो दे